सांग्रेमा आयै मानसिफ्रा मानो बुङो आंखौ सांग्रेमा? बुहुमारि एसेबां जौगाबाय थेवबो मानो बुङो आंखौ सांग्रेमा? आंथ' गाव जानो होननानै जायाखै सांग्रेमा। आंहाबो गोसो जायो आयै बिमा जानो, सोरबा सासे फिसानि बिमा महरै। नों आइया आंखौ जेरै 9 दान गोरबोआव लानानै बुहुमाव गोदान जोनोम बिमा महर जादोंमोन, आंबो बिब्दिनो बिमा महर जानो लुबैयो आयै। फिसायानो बिमा बिफानि थांना थानायनि गोजोन जोंथियालारि। नाथाय आंनि बे दुखुखौ सोर बुजिनो आयै? आंखौ रावबो बुजिया। सुबुं समाजाव आंखौ मोगै आयो आरो बायदि खोथा बुङो। आयै आङो गामियाव ओंखारलांनो हालिया। दानो बुंलायगोन आंखौ बयबो हनै सांग्रेमाया फैदों होननानै। सोरबाया बुंगोन नोंनि मोखांखौ नुनानै आंहासो खामानिया जानाय नंला होननानै। आरो बुंगोन जाथ्रा गाज्रि खालामग्राया फैलायबाय हनै होननानै। आंबोथ' सासे आइजोसोना आयै। आंहाबो दङ बिमा जानायनि सिमां। आंबो लुबैयो सोरनिबा खुगानि गोदै गारांजों आयौ होननानै गाबज्रिनाय सोदोबखौ खोनासंनो। आंनि बे दुखुखौ सोर बुजिनो? आंनि बे दुखुखौ रावबो हेफाजाब होग्रा गैया आयै। नाथाय दङ आयै दुखुआव बांसिन खिउलोनानै जोंब्लाब होग्रासो। बेनो नामा जोंनि जौगा सोलोंथाइ मोननाय सुबुं समाजा आयै? हे सुबुं माहारि, मेगना एसे मोजाङै बेखेवनानै नायदो आंनि बे सांग्रेमानि दुखुखौ। रावबो सांग्रेमा जानो होननानै सांग्रेमा जाया। बेफोर गासैबो इसोरनि माया।